साइड जे आइकान चेक फाइग्रा दिनै दाबाबो ओइ ब्रो मा जां मालाय मा जाय बराबर काजा अरे फाड़ी ये कहां गाड़ी है जी आई तो बाबू 5:30 प्रेस कॉन्फ्रेंस 5 मिनट में दे हां ना लोग क्या I'll call you. You're coming in 5 minutes. And it's 5:30 press conference. Just to explain that we are going for the facility. Media hana nahi hai, media hana nahi hai, media hana nahi hai. Oi media ka hana. Sini warriors of Thangnai dongo. Jeng borono Nairwk bali Phaikha. Abu boro Maharaj dongo. Sini party ni waristo leaders of dongo. Sini 1200-1300 warriors of Thangnai dongo train by. Kena taibo thangpir nai. Birkhungra boibo thangnai. Delhi ni local tei 300-400 gathering nai. Ebong jantar montoro 5-6 tarikho jeng dharna re nai. दिल्ली आचुक तंगनाय भारत हादरनि प्रधानमंत्री स्वास्थ्यमंत्री हुकुम जुवचिनि ग्रेटर टिब्रालेन्डनि दाबिनो जों पोषक रेनाय एवं चिनि आकुपे बुथुसं थाव तंकुति थानो सोशल मीडिया ते विभिन्न मीडिया नि बिसिंथि ख्लाय ग्रेटर टिब्रालेन्डनि दाबिनो समर्थन ख्लायनि निमथुलाय तारा ताबुको ग्रेटर टिब्रालेन्डनि दाबिनो समर्थन खायाथिनि प्रसारक बरनबो जों खयो दाखिया टिब्राले ग्रेटर टिब्रालेन्डनि दाबिनो बरबो गसु तेबो चिनि थांजानो शक्तिशाली ख्लायनाय ता फातर हासनि नेतारग्रे फाइनाय दे हाजिं बुबाग्रा साइफाइखा जे गुइ गुबुनि नेता फाफाया जों चिनि टिब्रामथानि वारियर्स अफ थांनि बुबाग्रानि लिडारशिप जों डेमनस्ट्रेशन खुलुगिनाय बसासल कदर कखै अबे फाइमानो थांनाय बोसोराव गोबां बर' फाइगासिनो साग्लायबो फाइनायनि चान्स दं